उदालगुरियाव दिनैनिफ्राय जागायबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 35थि आरो फानेरि बियाबनि 15थि बोसोरारि जथुम्माया पानेरि ओनसोलनि सिङाव थानाय सोमलिगुरि मोनसिनसिन फोथाराव सानथामनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायजेनबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 35थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे पानेरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 15थि बोसोरारि जथुम्माया मख'नो गोनांदि बे उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 35थि आरो पानेरि बियाबनि 15थि बोसोरारि जथुम्मायाव 5000निबो बांसिन बाथौ सिबियारिफ्रा बाहागो लादों। दिनैनि बे बोसोरारि जथुम्मानि गिबि सानाव गाहाय दरखं बेखेवनाय जामुंसालि हाथाइसालि गाहाय सायनासालि आरो धोरोमारि गोथार फिरफिला बिरहोनाय आरो पानेरि बियाबनि थान्दै सावरायमेल बायदि हाबाफारिया जानानै थाङो। दिनैनि बे गिबि सानाव पानेरि बियाबनि आफादगिरि दारेन्द्र बसुमतारिया धोरोमारि गोथार फिरफिलाखौ बिरहोनायनि गेजेरजों बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनिसिम मा फोरमायखो आबुङै नायना लानि फै। गिबियावनो आफा बोराइ बाथौनिसिम गुग्रुब खुलुमहरनानै आरो नोंथांमोननि मिडियामसिमनिबो आंनि गोरबोनि साबायखर बावहरनानै आङो फिरफिला बिरहोनायनि सोमोन्दै बेखौनो फोरमायनो नागिरदों जि दिनै नंगौ जोंनि पानेरि बियाब बाथौ गौथुमनि 15थि बोसोरसालिया जथुम्मा आरो बेजों लोगोसेनो जोंहा उदालगुरि जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमनि 35थि बोसोरसालिया जथुम्माबो जानो थांगासिनो दं। दा बे फिरफिला बिरहोनायनि सोमोन्दै आं बेखौनो बुंनो नागिरदों दि मोनफ्रोमबो आफाद गौथुम बेफोरहा गाव गावनि निजा बबिया मोनफा मोनफा फिरफिला थायो जाथा थायो आरो बे जाथानि सिङाव थानानैनो बे फिरफिलानि सिङाव थानानैनो प्लेटफर्माव थानानैनो गावबा गावनि गौथुमारि खामानिफोरखौ मावलाङो। थिग बिदिनो जोंबो जोंनि बे बाथौ धोरोमनि गोथार फिरफिला बे मोनबा गाबनि गोथार फिरफिलानि सिङाव थानानैनो जोङो जोंनि बाथौ धोरोमनि मावनो गोनां गोबां खामानिखौ जोङो मावलांनो नांगौ आरो बे फिरफिलानि सिङाव थानानैनो जोंनि बाथौ धोरोमखौ फोसाबनाय फोगोमनाय फोसावनाय बेफोर खामानिखौ जों मावलांनो नांगोन आरो थारैनो बे फिरफिलाया जोंनि थाखाय गोनांथार। फिरफिलानि सिङाव थानानैनो जोङो बेफोरबायदि गोबां खामानिफोरखौ जों मावलांनो नांगोन आरो जोङो खौसेथि थानानै जों जोंनि धोरोम फोसावनाय फोसाबनाय फोगोमनाय जौगाहोनाय खामानिखौ मावलांनो नांगोन। सार दिनै जिथु बियाबा थान्दै मेल सावरायनो लादों दिनैनि सानाव नङा होमबा दा बेयाव गाहायै मा आयदानि सायाव सावरायगोन नोंथांमोना? दिनैनि जोंनि पानेरि बियाब बाथौ गौथुमनि थान्दै मेला 11 रिंगानिफ्राय जागोन। बेवहा जोङो माखासे गठनमुलुग आयदाफोरखौ जों सावरायनो नागिरदों। बेयाव गुबै थागोन जोंहा 2026निफ्राय 2028 मायथाइनि सिम जा माव बिथांखि बिनि सायाव जों सावरायगोन। गौथुमारिनि सायाव जों सावरायगोन आरो दिनै जोंहा नैबेहाय टार्मिनेसन बे टार्मिनेसनाव बिबान सोलायनायबो जायो। बेयावबो जोङो बेखौ सावरायगोन आरो बिनिफ्राय गोबां जोङो सावरायनो गोनां दङ। आध्यात्मिक गियानखौ साफ्रोमबो बाथौसानो माब्रै होनो हागोन बिनि सायाव जों गुवारै आरो गोथौयै जों सावरायगोन।